दा बे बैसोआव बेहाय MLA जानायनि बैसोमोन केन्डिडेटबो टिकेट होजाला बियो ओरै बै पार्टियाव थांब्लाबो जेबो माने राहायानो गैला माने सुबिदानो गैला आरोखि बे माने गासिबो माबायाव बे फ्लप जाबाय आरोखि पलिटिकेलावथ' दंस' जाखाबाय MP इलेक्सनाव मा खालामदों आंनि सानै फंबाय थायोमोन दैथुन नार्जारि आरो जयन्त नार्जारि होननाय दरजा खेवना होयो दरजा फांना होयो बबाव थाखा लायनांगौ बेखौ लायफायो क्रर क्रर थाखा जाबाय बियो MP इलेक्सनाव कंग्रेसनिफ्राय नै बेफोरखौ मिथिजोबनानै बेनो कंग्रेसआ टिकेट होआखै आरोखि BTC इलेक्सनाव नै बेखौ दुखु मोननानै बियो लरेन्सआ आखाइ हमफैफिनदों आरोखि आं दिनै गाबोन सेउलि महिलारि मेदामजों दंफैयो केम्पाइनाव दा आङो दिनै बेखौनो फोरमायहरनो सानो गर्जन मोसाहारि दाङ'रिया सार बिथाङा UPPLनि जानानै लरेन्स इस्लारि सारजों गिदिंफानानै मोनसे बाथ्राखौ मैया आङो नुदों मोनसे बाथ्रा होनबाय थानाय मेदाम सेउलि महिलारिनि एगेन्स्टआव जे मेदाम सेउलि मेदामा जे मोनसे खिग्रा हासुग्रा गारि लाबोदों बेखौ रिपिटै खोथाखौ बुंबाय थादों आरोखि आसलथे गर्जन मोसाहारि दाङ'रियाया लेखा गोरों मानसि नङा इडुकेटेड मानसि नङा बियो बेफोरबायदि बुस्थुखौ बियो मिथिया बुजिया साननो हाया आरोखि बियो इग्न'आवसो फरायनाय मानसि अपेनावसो बुजिबाय दा बियो जोंना सेउलि महिलारि मेदामा हिनजाव मानसि बेखौ एक नाम्बाराव बियो साननांगौमोन फार्स्ट अफ अल बे बाथ्राखौ साननांगौमोन सेउलि महिलारि मेदामा बे लामा सामा पेसाब खालामगोन नामा बे हिनजाव मानसिया जों हौवाफोरबा जेबो नङा जोंनि केन्डिडेटआनो हिनजाव मानसि सेउलि महिलारि मेदाम दा बेखौ मा बुंदों बियो खि हासुदैखौबो न'आव लांफायो देलायग्रा माग्रा गासिबो दंजोबफायो मायो बिदि बायदि रोखोम बियो माने केम्पाइनाव बुंलाबायगासिनो दं आरोखि बियो बे बाथ्राखौ बेखौ बियो साननो हनो मोनसे केपासिटि गैया बेहा बे माने इडुकेटेड मानसि नङा बे मेट्रिक पासल' ओमफ्राय जा फरायदों इग्न'आव गोजा आरोखि आरो सेकेन्ड टाइम मा होनबाय मास्क गाननायनि खोथा होनदों सानथालिफोरनियाव न' थांनायाव मास्क गानलांदों होनदों सानथालिफोरा मा मुगैदों मादों सानदों मादों होनदों बे नङा सानथालिफोरनावल' मास्क गाननानै इदिनखालि मेदाम सेउलि महिलारिया थाङाखै बर'फोरनावबो थांदों राभाफोरनावबो थांदों राजबंसि बाङालिफोरनावबो थांदों टाउनावबो बे इदिनखालि सानसे मास्क गानखादों मेदामा दा बेखौनो सानथालिफोरनावल' मास्क गानलांदों होननाया बे टटालि नंखाय दा बेनिखायनो आं खावलायहरो गर्जन मोसाहारि दाङ'रियाखौ बे टटालि माने बे रं मेसेज पाब्लिकनि सिगाङाव बियो रं मेसेज होनाय जादों मास्कखौ ओइदिनखालि मेदामा सानसे गानदों सानथालिफोरनि न'खरावल' गाननानै थाङाखै बर'फोरनावबो मास्क गाननानै थांदों राभाफोरनि न'खरावबो मास्क गाननानै थांदों माने न'खर हाबनानै सार्भे खालामदों मेदाम सेउलि महिलारिया ओइदिनखालि आरो बिनि उनाव मा बुंबावबाय जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ आखतारा आहमेद जे EM बेजोंहाय माबा गोसोथोलायनायनि एफेयार दं मा दं होनलाबायदों बेयो मा फोरमान दं फट' भिडिअ बा माबा मोनसे रेकर्डिं माबा मोनसे प्रुफ दङब्ला बे गर्जन मोसाहारि सारा बुंजायो आरोखि दा बे बैसोआव गर्जन मोसाहारि सारा गाव साननांगौमोन बेखौ उन्दैफोरासो रायलायलाबायगोन बा सोरबा सासेया बुंब्ला जेबो नङामोन सासे UPPLनि गागि दैदेनगिरि जानानै बेसलेस होननांगोन बेखौ एखेबारे प्रुफ गैया फोरमान गैया जानला मोनला मार्क्सनि खोथानो माबा खिग्रा हासुग्रानि खोथानो माबा बे आखतारा आहमेदजों हाग्रामा महिलारि सारा गोसोथोलायदोंनो बेफोर गासिबो बेसलेस मिनिं गैया आरोखि सासे लेखा गोरों मानसिब्ला बेफोरबायदि खोथाखौ रायलायनो समाया आरोखि आरो UPPLनि नेताफ्रानो बिदिनो गोजाखा आं नुहुरनायाव आरोखि सायसा गोबां PhD हल्डार दं माने बिसोरनि साननाय हनाय माने समाजजोंनो एखेबारे मोजां नंखाया आरोखि दा ओंखायनो आं गर्जन मोसाहारि सारखौ खावलायहरबाय जेन' फैगोन दिनफ्राव जेन' बिदि जानला मोनला बाथ्रा बुङा आरोखि मालायनि न'खराव अर सुनानै होनायसो जायो बिनि रावफ्रा माब्रै नोंहा हिनजाव दं मेदाम सेउलि महिलारि दं हाग्रामा महिलारि सारा बोरै आखतारा आहमेदजों गोसोथोलायनानै गाज्रि सोमोन्दो थानांगौ जाखो दा बेफोरखौ जानला मोनला बुंनाया एखेबारे उसुबिदा पलिटिक्सखौ बिदि खालामनाङा आरोखि सैथो आरो नंगौ फोरमान गोनां बाथ्राखौ बुंनांगौ आं बेखौ खावलायहरबाय गर्जन मोसाहारि दाङ'रिया नोङो हारसिङैनो गावखौनो साननानै नाय नोङो पलिटिकेल केरियाराव जोब्बाय नोङो दोखो हाग्रामा महिलारि सारखौ रायनानै गाज्रि मोननानै जेबो लाब गैया नोङो प्रमद बर' लरेन्स इस्लारि सारखौ दोखो दुखु मोननानै कंग्रेसआव BPFआव इन्डिपेन्डेन्टआव माबा मोनसे बड'लेण्ड माबा खौरां निउस चेनेल बानायनायाव बेस्थ' जाहैदों दा नोङो परबतजरायाव BTC इलेक्सनाव कंग्रेसनिफ्राय टिकेट मोनैनि जाहोनावसो नोङो UPPLआव बायध'था जानानै फैदों दा दिनै गाबोनाव नों UPPLनि जानानै बायदिसिना बुंब्लाबो बेखौ रायजोआ मिथिखागौ दा ओंखायनो नोङो गावखौनो गाव सामलाय गुबुनखौ सामलायनांगौनि जेबो दरखार गैया नों सासे मेट्रिक पासल' मानसि जा फरायदों माखासेया इग्न' अपेनाव गोजा नोङो सासे जोंनि
मेडाम सेवलि महिलारि इक'नमिक्सआव मास्टार डिग्री खालामनाय रिकगनाइज इउनिभारसिटिनिफ्राय बिदि एजुकेटेड मानसिखौ बिदि जानला मोनला मार्क्सनि बिसयै खिग्रा हासुग्रानि बिसयै माबा फिसायनि हिनजावनि खोथा लानानै बेयाव डिबेट खालामनो फैनो नाङा आरोखि नोङो सासे माने लेखा रोङै मानसि होननानै रायजोआ मिथिगौ मेट्रिक पासल' मानसि थिउलजि होननाय मोनसे खोथा दङ बाइबेल फरायो आरोखि ख्रिस्टानफ्रा बेखौ बियो थिउलजि फरायहैदोंमोन बै समाव सेंग्रा समाव केरेलायाव बेयावसो बियो इंलिसखौ रोंबोदों गुबुन भाषासेबो रोङा बियो बेना प्रनाउन्सिएसनबो जाया उच्चारणबो जाया आरोखि बे इंलिसल' एसे रोंगौ बेखौ बे थिउलजि फरायनो थांनायाव रोंदों आरो बे थिउलजि फरायनायावनो बे थिउलजिनि प्रिन्सिपालनि ना मानिबा सोरनिबा फिसाजोखौनो गोसो थोथाबनानै लाबोदों आरोखि बिनि हिनजावा साइकेल टायार बादि गोसोम मिथिबाय साइकेल टायार बादि गोसोम बिनि हिनजावा मिथिगौ ससियेल मिडियायाव फेसबुकाव इउटुबाव खुनु आलासि जानाय हाबा जानाय खुनु जायगायाव बियो हिनजावखौ लांनो हाया लाजियो मानोना गोसोम आं गोसोम होननानै बखियाखै नाथाय बियो मावब्रनाय बुंब्रनाय खालामब्रनाया बेनाव लाइफ टाइम दंखायो बे थाबाय थागोन बे बैसोआव बेहाय MP MLA EM MCLA जानायनि बैसोमोन नाथाय ओरै खाथिं बायनानैनो सेस हारसिङैनो डेमेज जाबाय आरोखि दा नोङो धोर्ज गैयै हमथानो हायै गावनि मा होनो स्टेडिटियाव थानो हायै मानसियालाय गुबुनखौ मानो बुंलाबायबाय थानायावल' बेस्थ' जाखो दा बे बैसोआव बेहाय MLA जानायनि बैसोमोन केन्डिडेटबो टिकेट होजाला बियो ओरै बै पार्टियाव थांब्लाबो जेबो माने राहायानो गैला माने सुबिदानो गैला आरोखि बे माने गासिबो माबायाव बे फ्लप जाबाय आरोखि पलिटिकेलावथ' दंस' जाखाबाय MP इलेक्सनाव मा खालामदों आंनि सानै फंबाय थायोमोन दैथुन नार्जारि आरो जयन्त नार्जारि होननाय दरजा खेवना होयो दरजा फांना होयो बबाव थाखा लायनांगौ बेखौ लायफायो क्रर थाखा जाबाय बियो MP इलेक्सनाव कंग्रेसनिफ्राय नै बेफोरखौ मिथिजोबनानै बेनो कंग्रेसआ टिकेट होआखै आरोखि BTC इलेक्सनाव नै बेखौ दुखु मोननानै बियो लरेन्सआ आखाइ हमफैफिनदों आरोखि नङाब्ला लरेन्सखौबो सैला बियो दाबो मोजां मोनजोबा बियो ओरैनोसो बुंफ्लायो मिथिबाय दा बेनिखायनो आं खावलायदों बियो दा वागनार गुफुर सालायो गोसो जाबा 1 क्ररनि गारि बायनानै सालायनो हायो बियो दिनै गाबोनाव ओरैबायदि क्रर थाखा दङ आंनाव हिसाब दंजोबो आरोखि दा बे फंबाय सानैखौ गावजों जे थाफाग्रा थाइसेबो फैसा हराखै बियो आरोखि ओरैबायदि हि इज ए माइजारमेन बिराद खिबथा मानसि आरोखि बियो दा बेनिखायनो जोंनि मेडाम सेवलि महिलारिनि सायाव जेबो खेंफोरथि डिबेट खालामनाङा गुबुन एगेन्स्टआव बुंनो नाङा नङाब्ला सेस खाथा खुलिजोबगोन आङो दा एसेखिनिखौ बुंनानै आं दोनथ'बाय बयखौबो गोजोन्थों